मर्निं बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आं दायो बाबुखौ स्कुलाव लाबोनायावनो दुखानाव हाबबाय सिमेन्ट लांनो खोन्थाना गालांनि होननानै आङो। जोंहानि न'खौ प्लास्टार खालामबाय थादोंना सिमेन्टआ जोबसिगोन बिनिखायनो आङो सिमेन्ट लांनो खोन्थाना गालांनि। सिमेन्ट लांनो हाबदों आङो दखानाव। सिमेन्ट लांगोन 10,000 किमान 100 हाथ itu हाथ ना 10,750 साहा लाबोदों दादाया बिनिफ्रायनो मालफोरखौ लांबाय थायोना साहा लोंहोनो नागिरदों। दायो आङो न'आव मोनफैबाय। आङो माने सिमेन्ट थिखांनायखौ नेबाय थायासै लाना फैगोन बियो। आङो दसेल'सो थाबाय माने बे जि गारियाव सिमेन्टखौ लाबोगोन बि माने सिनाय मोनो बिजोंनो लाबोबाय थायो जोंहा जिखुनु मालबाबो। ओमफ्राय बे ड्राइभाराबो आंनि सिनाकिखासो बिनिखायनो आङो नेबाय थायासै। दा न'आव मोनफैबाय आङो। ओमफ्राय मैगंफोरखौबो सङाखैना बेखौ संनो नांगोन। ओमफ्राय मिस्ट्रिबो दङ बेनिखाय आङो फैबाय न'आव। सिमेन्टनि गारिया मोनफैबाय। सिनाय मोनखायो बियो लाबोबाय थायोना जोंहानाव। ड्राइभाराबो आंनि सिनाकिखासो आरो। ओइ बे प्लास्टिकखौ बबा हामगोनदां तिरपालखौ 30 बेग लाबोनो नागिरदोंमोन बे गारियानो 25 बेगल'सो हायोनो बेनिखाय 25 बेग लाना फैबाय सिमेन्टखौ। प्लास्टार खालामनायाव थिगसे सिमेन्ट नांगौ जायोना ओंखायनो साननैसोनि उनावनो लाबोनो नांसिगोन आरो। ना गिदिर मासे दोननाया दिनै थिखांबाय। फुख्रिनि ना गिदिर थिखांनाया बासिखांबाय। ना गिदिर मासे दङमोन ना गिदिरा बिखौ थिखांबाय दिनै। ओमफ्राय ना एसे फिसा फिसाबो थिखांबाय। सुनानै बिलाहिजों जल बानायनि। फुख्रियाव दै होदों। फुख्रिनि दैया रानजोब्बायना बेनिखायनो दै होदों फुख्रियाव। दमकलनि दैखौनो होदों। एसे बारिबायथ' दैया नायालाय दङ ओमफ्राय दैयानो रानजोब्बायमोन ना बेनिखायनो दैया बारिबाय ओंखायनो दै होदों। दासो सान्ति मोनसिगोन नाफोरा माने जि खस्थ' मोनबाय थायोमोन गोजानि नाफोरा। स्कुटि थिखांनायखौ बानायना होबाय दिनै हामा नांबाय जों मिस्ट्रिफोरा ना खस्थ' नुनानै। बिखौलाय फिस्ला बनायगोन ना सिन बनायगोन ओइखौ स्कुटि थिखांनायखौ हा बेनोथ' थिखांनो हागोन आरो ने थेवब्लाबो एबार गुवार जासिगोन ने बे गाहायनि मोनसेखौ बाहाय गुवार बनायबानो गाहाम।
बै गाहायनि मोनसेखौ आथिं उगारनायफोरखौ दोननो गाहाम जागोन। तिनथा जाबाय दा बाबुखौ लायनो थांसै आङो। बाबुआ टिउसनाव दङ ना 4टायाव सुथि जागोन। माफ्ला लानो नांगोन गुदुङाव थान्दा जादों। ओमफ्राय आरो आंनि दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै। बाय बाय।